दौलतजों आरो आंनि गोरबो गोसोनि अननायजों दिनै आं बे आस्थामखौ गानहोनानै आंनि जिउनि अराय समनि बिसि होनना नाजावना लाबाय। जाबाय। मिथिबाय महेश, बे आस्थामा दंखाया थिग जादोंना? हा? जादोंना जादों? बे गुननि ओंथिखौ बुजियो। गोख्रोङै अननाय, नोंनि अननाया खमि जानाय नङा, थैजासिम अननांसिगोन। बे आस्थामा जेरै गुन गोसा गुन जाना थानांगोन नोंनि अननाया, जन मोननाय नङा। आरो नों जि बिजनेस खालामनानै जि थाखा फैसा मोनो, मा थागोन? बे आनैसोहाबो मोनफैखागोन। बेखौ राइट्सखौबो बुजायो, बुजिबायना? दे। आरो नों माबा मोनसे मावनानै आइ इनकाम खालामबाबो नै महेशआ मोनफैखागोन, बुजिबायना? दे अननानै गानहोदो। संसारनि गासै धोन दौलतजों आरो आंनि गोरबो गोसोनि अननायजों दिनै आं बे आस्थामखौ गानहोनानै आंनि जिउनि जुगामि फिसाय होनना नाजावना लाबाय। गावनि बिसि होननानै नाजावना लाबाय। आनैसो खुलुमदो, मान हो। दे नोंबो हेन्डसेक होनानै नाजावना ला। दा बे गोथार बाइबेलाव बुङो दै, बे गोथार बाइबेलाव मा होननानै बुंदों? माथाय 19:10 इसोरा जायजोंनो हाबा होबाय बेखौ मानसिया दाबोफाथों, फाराग दाखालामथों होननानै बुंदों। बेनिखाय आं दिनै इसोर आरो बे समाजनि सिगाङाव दिक्लार होदो दे, दिनैनिफ्राय महेशआ आनैसो मा नाममोनलाय? पासमितानि फिसाय जाबाय। फिसायखौ बर'फोरा बोराय होनो आरोना, पासमितानि बोराय जाबाय। दिनैनिफ्राय आनैसो अस्मिताया महेशनि बिसि जाबाय। बिसिखौ बोराय बुरै बर'फ्रा मा होनो? बुरै। सोरनि बुरै जाखो? महेशनि बुरै जाबाय। आं दिक्लार होबाय। गोदो जरा खैनामोन, दा बयबो बुंनो हासिगोन हौवा गोदान आरो हिनजाव गोदान, बयबो बुंनो हासिगोन। दा जोङो मोखांखौ खिथियाब्लानो बुंजोब्बाय, समायलाजोब्बायना, समायलानानै नोंनि बुरै जाबाय होननानै नोङो माबा खालामबाय, लाबाय, एक्सेप्ट खालामबाय। नंगौना नङा? मोखांखौ खिथिना होदो, नोंनि बुरै नंगौना नङा? नंगौ, आसमिता नंगौ। दे आंखौ खालाम। दे गोजौ जा, गोजौ जा। दे दोंसे मेथाइ खनगोन।